Ini press meet angka the British Movement Committee ni ungoi ang kaisan ro ini chini bukung barani media ro chini kokno subana ni bagui phaimani ang belai no hambai sare ka hamya horo ani kha ko changkha bai kengke tini press meet phaimani jung khona 27 तारिख अक्टोबर 2021 खना फुंनि 8 नि सिमिनो आसाम आगरतला लाहार कासुनानि तंमानि कायसा त्रिपुरा सरकारनो जों मेमोरेन्डाम रेखा रिमानि परेव ताबो तिनियो हुंकाय त्रिपुरा सरकार सिनि उपजाति कल्याण दफ्तर ट्राइबल वेलफेयरनि डाइरेक्टर बनिजेसन चम्पकनगर जिरेनिया SDM चेम्बार थांगई अरनि SDPU दंगो SDM दंगो ओमफ्राय ट्राइबल वेलफेयरनि डाइरेक्टर दंगो एसिस्टेंट डाइरेक्टर दंगो जत उपस्थित थायै जोंनो दिनियो सालनि दिपरनि 12 ता उनाव नाहाका ओमफ्राय जों मैतिसा पक सालाय फायग्रा दे kaham phono hanya phono ba nrau kaham kai ba hamjaka hamya kai ba hamya phono ongkha hanei jono kaisa kabomung ya phare jung thanglaika thangmani pore tini to chini andolon bo ongya khonani simisa andolon to jung khainai ekhe tini to jung joto phaiye kuthum phaijak apatot tabuk jora tini phaimani gobang sopaya kho sopaya sanno himpono pray 150 jona moton borok phaileka आंदोलन खायनानै होनो ओंखाय फाइमोनो फाइ दङ आइ फाइया ओंखाय आबोनि बिसिङो दिपरनि 12 तानि बिसिङो जों मिटिं उनायखा ओंखायनो लगे लगे जोंबो साका थांनाय 21 तारिख सेप्टेम्बर सेक्रेटारि लेभेल जोंनो तुयै मिटिं थायनानै कायसा दंमानि चिनि 9 दफा दाबि तुयै ओंखाय आप्रुभ मिटिंनो जोंनो कायसा मिटिंनि बागै चिठि रेखा रिमानि परे न घंटा कायसानि बिसिङो जोंनो केन्सेल खायफै ओंखाय खायफै खायखाय जों ताइसा मेमोरेन्डाम निखा जिनि जों आन्दोलन खायथांसिनाय न मिटिं खायदे खायदे जों आबनो नाय उंया जों लामा ब्लक खायसिनाय हिनि कायसा जों मेमोरेन्डाम निखा ओंखाय तिनिखाय जोंनो रेंखा रेङै तिनिखाय आसास रिखा अरो SDM नि जेरेनिया SDM चेम्बारो आचुगै मिटिं सालायख्रुखाय ट्राइबल वेलफेयरनि सेक्रेटारि बर्ड डाइरेक्ट न फुन खायै साका खना 27 तारिख अक्टोबर 2021 ठीक 4टा समय ट्राइबल वेलफेयर चेम्बार ट्राइबल वेलफेयरनि सेक्रेटारि चेम्बार सेक्रेटारि सह जत होमनि सेक्रेटारि दंनाय ट्राइबल वेलफेयरनि सेक्रेटारि दंनाय RD नि सेक्रेटारि दंनाय प्रिन्सिपाल सेक्रेटारि दंनाय जत दंलै चिनि 9 दफा दाबिनो तुय kaham kai chungbai minus khlainai rinani bagai chungno gosinai hinoi tinino emergency mane dodroi dowoi no chungno kabok ओंखाय SDM no asas rikha director no asas rikha इंखे telephone ni माध्यमे bo saka khona confront जेखाफन न bai meeting chung asuklai sinai nauni dabino chung omaino khaya kosina sinai joto dabino no chung gosiwino एनर्नो रिसिनाय हिनै जोंनो कनफार्म खायजा ओंखाय जों आबोनि कनफार्म खायमानि परेव ताइ कायसा दंखो त्रिपुरानि चिनि हास्टेनि मुख्यमंत्री CM बाय मालायनानै को आबोबो चिनि कायसा दिमानो तैजा ओंखाय अ दिमानो तै आबोबो सालायखा ओंखाय ट्राइब को CM बाय तो हटासा मालाय मैया खना तो समय उंयावनाय ओंखाय जों खनानि बादेव कयेक दिन नि बिसिङो न जों अपॉइंटमेंट खायनाय अपॉइंटमेंट खायै जों CM बायबो मालाय रिये आलोचना खालायदिसिनाय हिनै जत्तन तिनि कनफार्म बाबो सालायखा ओंखाय जों तिनिनि मिटिंनि माइन एको चिठिबो मांखा खनानि बागै मिटिंनि चिठिबो मांखा लगे लगे न जोंनो चिठिबो सबमिट खायखाता आबोनि बागै ओंखाय जोंथ' आगिफोनो मिटिं सेक्रेटारि लेभेल मिटिं आचुगै चिनि बिल पास मा खाया आबोनि बागैसो चिनि बुखा दुगु नांब्ला एखे चिनि मांखायनो जों मांखांखाय लामा कासनानि दरकारबो नांया जों कासयनो कोंनाय इंखा ताबु जोंनो रिनानि बागै खना कनफारेन्स मिटिं दाकोका काजे एकदम
सियर उनका जों आबो मिटिं ते मिस खाया 4टा समय सिमी बुसुक जरा नां जों आलोचना खायैनो माइनुस रिसिनाय दिनै गसेजा ओंखायनो नावनि दाबिबो जे नांमानि दाबिनो जों रिसिनाय हिनि न गसेजा आबोनि बागै जों तिनि अ लामानो खनानि जे 8टानि सिमी फुंनि 8टानि सिमी कासनानि तंमानो जों ओइद्रक खायखा तिनि सिमी ओंखाय ओइद्रक हर 3 कासoi तंनानि लाहार न चयाखायनो जोंनि आसाम आगरतला लामानो कासलै तंनानि ओंखाय आबरबो जों साका जे प्रशासन दंनो जों माने कायसा कग्रिखा जों सालथाम हरथामनि बिसिङाव जुदिसे खोनाराव सेक्रेटारि लेभेलाव जों आलोचना अंगै कक सालैयो जुदि मिले हिंखाय जों आबार दैसा अ सालथाम हरथामनि बिसिङाव जों कासलै फियोनाय आबरबो जोंनि बिसिङाव दं आबोनि बागै आबो जों खायाबो हिमायाखौ खायनायबो हिमायाखौ ओंखाय खोना सारिनि 4टानि बिसिङाव जों सेक्रेटारि लेभेलाव सेक्रेटारि ट्राइबेल वेलफेयर उपजाति कल्याण दप्तरनि चेम्बाराव आचुगै सालायै एखे सेक्रेटारि साका मिनिस्टार साहेबनोबो आं रिक्वेस्ट खालायनाय ट्राइबेल वेलफेयरनि मिनिस्टार ओंखाय जत सेक्रेटारिनो अर तंनाय उपस्थित तंनाय नाव चिन्ता ताखायदि दाबो नगर पन्चायतनि इलेक्शननि मुभमेन्ट अ चौमारियो जुदि जाहाते चिनि सुस्थ उंना जा ओंखाय जोंबो दाबो अ चौमारिनि दाबो चौमबलाय रिनाय रावनि खोनाथ' 27 तारिख आबो तो डेट उन दंखा रिनान बागै ओंखाय आबर जोंनि बहुत डिस्टार्ब उंनाय हनै दिनै बहुत गिरि जा जोंनो माने यां बरफ तो गोबां मा फाइलायो गारि गारि फाइलायो ओंखाय बा जेफोनो खोना ओंखाय बिराद जामेला उसिनाय हनै जोंनो ब्रांबो डाइरेक्ट सेक्रेटारि जोंनो फननि माध्यमे जोगाजोग खालायगा आं बुल उनखा एत दिनो आं सुटि थांगै नावनो मिटिं दाखुमैया खोना ओंखाय कमफ्रन्ट उनखा ते मिस खायलिया नावनि दाबिनो तैनो सालायसिनाय नावनो रिसिनाय जे नांमानि आबोनो गसियै दिनै जोंनि जे आन्दोलन जों लामा गासना तंमानि अबनो रसाय नासिदे खोना ताका ससिदे गाजे जोंबो जोंनि दाबो बुसकांनि पन्चायतनि चौमारि राव डिस्टार्ब उनियाते जोंनो बुनावनि किसा साहाय्य हायो नावबो किसा वानसुक सिदि मान उनखाता आमते हायखा जोंनो रिक्वेस्ट खालायमान बागैना दिनै आखे जों जोंनि जत मेम्बार न साय बुजखा दाबो सारियो तैसा जों मिटिं आजौ हियोनाय खोनाबो बाहाय बाहाय डिसकाशन उनो जोंनि मिटिङाव अ डिसकाशन तैयो जों सालायफियोनाय आबोनि बागै जों आपातत खोनाबोखाय जों कासयैनो तंग्रानाय सेक्रेटारिनि मिटिं पायासा पर्यन्त तंग्रानाय दा ओंखाय 4टाव जुदि जोंनो मिटिं रिङै मिटिं पाइखा चिनि मिटिं कनफ्रान्स उनखा चिनि दाबि मिलेखा चिनि दाबि मानानि जों दाबो आसास उनखा काजे जोंनो सेक्रेटारि जतनो सय तय रिलायखा हनै चिनि आसास मांखा ओंखायबा जों आहायनो ओइद्रक खायथांसिनाय आबोता तखनो खायनाय खाया आबो कोनो चिनि दाबो कनफ्रान्स उंसुक याखो एखे ताइसिङाव अफिस चेम्बाराव जों मिटिं आजौखौबो कनफ्राम याखो किन्तु जों कासयै तंनाय खोना 4टाव जुदि मिटिङाव सिद्धान्तनि अनुसारे जोंनियाबो गाहाम खुरुंखाय जोंनि बागै बखा सुस्थ शान्ति उयासा पर्यन्त जों अब जोंनि बिखुबनो जों ओइद्रक खाया हनै सामाथ' साखा साफनो जों कासयाखो एखे जोंनि सुस्थ उया जुदि से आलोचनाव मिलिया खापिया उलायखा ओंखायबा 4टा मिटिं 5टा जरा उमानो 6टाखौ फाइनो कास फायसिनाय दा आमते हाय चिनि तो 30 तारिख पर्यन्त डेट दिजा 30 तारिख सारिनि दामदकनि पर्यन्त जों तंसिनाय हनैनो कासको कायसा मेमोरेन्डाम दिजा आबोन बागिनो जों चिनि दिनै साख्लायमु खोना जों लाहार कासयाखो सेक्रेटारि मिटिं रिंनाय बनि चेम्बाराव जत चिनि सेक्रेटारि तंनाय राव जत उपस्थित तंनाय ते चिनि बागै असुबिदा अंनानि करे ओंखाय खोनावनो जों मिटिं आजौलायो माइनुस ताइनुस जत अंलायनाय